मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै सिडली खासिकत्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फरायसालि साखोन-सिखोन हाबाफारि खुंदों। कर'ना महामारिनि साग्लोबसारनायखौ होबथानो सरकारनि फोसावनाय लकडाउननि गेजेरजों हाथाइ-बाजार, मावख' एबा गोबां फरायसालिफोरखौ बन्द दोननो गोनां जादों। जायनि जाहोनाव फरायसालिनि मावख'फोरा गोबां गाज्रि हालोदाव गोग्लैसोनानै थानो गोनां जादों। दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै गुबुन गुबुन जिल्लायाव फरायसालि साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारि खुंफुंनाय बायदिनो चिरां जिल्लानि खासिकत्रायाव थानाय उर्बुसि हिनजावसा गोजौ फरायसालियावबो साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारि बानजायदों। बे साखोन-सिखोन हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मुस्रि सोमावसार बसुमतारिया। लोगोसे सिडली खासिकत्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिरबल बसुमतारि, गाहाय नेहाथारि दैथुन खुंगुर बसुमतारि मोनजों लोगोसे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि क्रुसेफ गयारि आरो गोबां मावथि सुबुंफोरा। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय साननैसो सिगां जों मोनसे गुगल मिटनि गेजेरजों मावफुंनो लादोंमोन आरो बेयाव मोनसे थांखि लानाय जादों। दि 18 थारिखनिफ्राय फारियै 7 सान जोङो फरायसालिफोर फोसाबनाय जि हाबाफारि बेखौ लादों। मानोना गोबाव सम फरायसालिया बन्द थानायनि थाखाय फरायसालियाव हाग्रा दुफबजोब्बाय आरो गेजेराव गोलोम बोथोरनि बन्द'बो फोसावबाय सरकारा। नाथाय बियो थांनाय 15 जुनाव गोलोम बोथोरनि बन्द'आबो जोब्बाय आरो बिथांमोना फोसावबाय दि अफिसफोरा खुलिनो हागोन, लोगोसे अनलाइनजों बा माबा मोनसे थासारिजों गोरोबनानै क्लासखौ खालामनो बिथांमोना बिथोन होनायलाय फरायसालिफ्रा हयथ' खुलिफिनसिगोन। दा बेखाय जोङो फरायसालियाव गोबां हाग्रा थानायखाय दा फरायसालिनि हाग्राफोरखौ फोसाबनायजों लोगोसे सेनिटाइज खालामनाय जि हाबाफारि बेखौ लादों। लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा हारिमुनि फारसे खोथा बुङो जाबाय जोंनि फरायसानि आफादनि बिबानगिरि बिथांमोनानो खामानिखौ मावगोन। लोगोसे फरायसालिनि SMDC लोगोसे SMC आरो फोरोंगिरि बिथांमोनजों जयै मोनसे सांग्रांथिबो जों लानो नागिरदों, समाजारि सांग्रांथि। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा महामारि कर'ना भाइरासनि जि मोनसे गिख्रंथाव नैथि खेबनि साग्लोबसारनायाव आरो गभर्नमेन्टआ माखासे खानानै होनाय SOPखौ मानिनानै थानांनायनि थाखाय माखासे हाबाफारिनिफ्राय जों जानगाराव थानो गोनां जादों। जायनि थाखाय जोंनि समाजाव गोबां गाज्रि थासारिफोरा दिनै जाबोगासिनो दङ। बे बर' आइजोफोरखौ जिनाहारि खालामनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बेजों लोगोसे ड्राग्स एबा फेग्रा जिनिस बाहायनाय बे गोबां बारायनिफ्राय बारायनाय थासारि बारायगासिनो दङ। बेखायनो जोङो नैबेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों जों एसे सांग्रांथिखौ लाबोनो थाखाय दिनै नैबे हाबाफारिखौ जों लानाय जादों। बे HSLC आरो HS आनजादनि जि एग्जाम खुंनाय बिनि सायाव सरकारा जोंजों खनसे रायलायदोंमोन आरो बिनियाव जों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा खननै बिथांमोनजों बाहागो लाबाय। दा बिथांमोना आनजादखौ खुंनायनि थाखाय बिथांमोना खोथा होदोंमोन। बे गांथाम साबजेक्टआव खुंनायनि खोथा बुंदोंमोन, नाथाय बिनि उनाव आरो गांब्रै साबजेक्टआव खुंनायनि मोनसे खोथा होदोंमोन। नाथाय दाख्लैबावै साननैसो सिगां देहा बिफाननि मन्थ्रि लोगोसे गोजौ थाखोनि मावख'गिरि बिथांमोना बुंबाय दि बे समाव दि आनजाद खुंनायनि जेबो थासारि जोंनि रायजोआव गैया आरो बेजों लोगोसे माखासे रायजोफोरा आनजादफोरखौ बिथांमोना अलरेडि केन्सेल खालामजोब्बाय। दा बेजों लोगोसे जोंनि रायजोआवबो बे आनजादखौ लानानैनो दिनै 3 बाजियाव दुलाराय बर' फरायसा आफाद आसु बेजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ लानानै दाहाय सावरायनाय जागोन। दा बिथांमोना हयथ' आनजादखौ बिथांमोना पस्टपन खालामनायनि खोथा हयथ' देहा बिफाना बुंदों आरो बेखौ लानानै बिथांमोना सावरायगोन आरो थांखि लागोन। जोंनिफ्राय जों डिमान्ड खालामदों आनजादा खुंजाथावना जुदि जायोबा जानांगौ आरो खुंजाथावना जुदि जायाबा फरायसाफोरनि मोजांनि थाखायनो मोनसे मोजां डिसिसन लानांगौ, जाहाथे बिथांमोननि मार्कशिटनि खोथा लोगोसे बिथांमोना फैबाय थानाय समाव मुं थिसननायनि थाखाय बोरै लागोन बेखौ मोजां मोनसे सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो थांखिखौ लानो थाखाय खावलायदों। गोबां फरायसाफ्रा हयथ' आनजादखौ पस्टपन खालामनायनि खोथाखौ बुंदों, मानोना सावस्रि बिफाना देहा आरो सावस्रि बिफाना बुंदों दि बे समाव 18 बैसोनि गोजौनि जि मोनसे साग्लोबसारनाय थासारि कर'ना बे गोबां गिख्रंथाव मोनसे थासारि जादों। दा बेयाव गोबां फरायसुलिफ्रा गिनाय मोनसे फैदों। बेयाव लोगोसे बिथांमोना बुंदों जुदि आनजादखौ खुङोबा
फ्राय 7 लाखसो मानसिफोरा गेदारिं जागोन आरो बे 7 लाखसो मानसिया जुदि गेदारिं जायोबा नैबे साग्लोबसारनाय जे COVID-19 साग्लोबसारनाय थासारि बे बांद्रायनिफ्राय बांद्राय जानो हागौ दा बिथांमोना बुंदों बेखायनो जोंबो खावलायदों जाहाथे आनजादा खुंनांगौ जुदि थासारियाव जुदि गैयाबा रायजोआव दा आनजादखौ पस्टपनखौनो खालामनांगोन दा बेजों लोगोसे पस्टपन खालामोबा माबायदि थासारि लाबा फरायसाफोरनि थाखाय मोजां जागोन बेहाय बेखौ थांखि लायो जों बेखौ बुंदों दा फरायसा बिथांमोनाबो बेखायनो हयथ' बिथांमोनाबो बेबायदि जि धरना खालामनाय बेखौ खालामदों बिथांमोना नैबे मोनसे गिख्रंथाव थासारिनिफ्राय गावबा गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय आरो गोबां गोजौ थाखोनि मासिगिरि बिथांमोना बुंदों आनजादनि थाखाय जिउआ देरसिन नाथाय जिउनि थाखाय आनजादा देरसिन नङा दा बे खोथाखौ बुंनाय बायदियै हयथ' बिथांमोना धरनाखौ होदों बेखाय गभर्नमेन्टआ बेखौ मोजाङै जाहाथे डिसिसन लायो जों बेखौ खावलायदों बेथ' दुलाराय बर' फरायसा आफादा बे 7 दिननि जे फरायसालि फोसाबनायनि हाबाफारि लादों बेयो खुब बाख्नायथाव आरो जाहाथे बिथांमोना इयुनावबो बे रोखोमनि हाबाफारिखौ लालांबाय थायो बियो जोंनि माने बर' माहारिनि थाखाय मोनसे माबा जाहैगोन माने इन्सपिरेसन जाहैगोन बेनि थाखायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो दिनैनि बे हाबाफारियाव माने बाहागो लाफैनाय जे सिडली चिरां दख'रा बर' फरायसा आफाद बिथांमोनखौ गाहाम हामलायनाय जासिबाय जाहाथे बिथांमोना बे हाबाफारिखौ गुबुन समावबो लानानै जाहाथे जोंनि गेजेराव मोनसे सांग्रांथि हाबाफारि लायो बेनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर जासिनाय जाबाय बे लकडाउननि गेजेराव जे फरायसालिफ्रा गोबाव सम बन्द जादों आरो बेवहाय जोंनि फरायसालिया उर्बुसि ब्रह्म मेमरियेल हाई स्कुला बे जोङो सिगाङावनो साखाफारा जाखादों आरो बे साखाफारा जानायनि गेजेरजों जोङो माने अनलाइन क्लासखौ गरम बन्दनि टाइमावबो जोङो खालामबोबाय थादों जे समाव सरकारा फोसावदोंमोन बे समावनिफ्रायनो अनलाइन क्लासखौ खालामनाय जादों आरो दासिम सोलिगासिनो दङ अनलाइन क्लासा बेनिखायनो जे फरायसाफोरखौ खावलायनो लुबैदों जे अनलाइन क्लासाव जाहाथे बयबो एटेन्ड जानानै जाहाथे जोंनि फरायनायजों जे लोब्बा थाबाय थायो आरो सोमोन्दो थाबाय थायो बिनि थाखायनो साफ्रोमबो जोंनि फरायसालिनि बा फरायसाफोरखौ माने खावलायनाय थाबाय दा जोङो माने फरायसालिनि फोरोंगिरि जानानै जे जोंनि खावलायनाया बेनो जे कर'ना भाइरासनि थाखाय जे HLC आनजाद बा मेट्रिक आनजाद बे आनजादा जानो हायाखै दिनैसिमबो आरो बियो दिनैसिम सावरायनो थांनायावनो दंगासिनो दं दा जों लुबैनाया बेनो जे क्वालिटि इडुकेसनखौ जुदि नांगौ जुदि जायोबा माने जोंनो आनजादखौ नांगौ आरोखि आरो आनजादनि गेजेरजोंसो जोङो माने सायख'नो हायो आरोखि आरो दिनैहाय जों नुहुरदों जुदि आनजादा जुदि जायाबा मोनसे समस्या फैगोन जे फरायसानि गेजेराव जे इसिबां फरायसाफोरखौ जुदि पास खालामजोबोबा जे बबे माने कलेजाव आरो बबे फरायसालियाव एडमिसन होजेननो बे मोनसे जोंनाव समस्या नुजाफैगोन ओमफ्राय मोनसे जिनिसखौ जोङो माने सिन्था खालामदों जे जोंनि फरायसाफ्रा मोनसे दुखु मोननाय फैदों दुखु मोननाया जाहैबाय जाय फरायसाफ्रा माने स्टेन्ड लागोन बा लेटार लागोन बा फार्स्ट डिभिजन पास खालामगोन पजिसन लानानै बिथांमोननो मोनसे दुखु बा आक्षेप जादों जे गुबुन गुबुन बोसोराव माने मोजाङै होनानै जाय बिथांमोना माने मोजां पारसेन्ट लानानै गोजौ इउनिभारसिटि बा गोजौ फरायसालियाव फरायनो माने सुबिदा लाहैदों बे रोखोमनि सुबिदाखौ जोंनि फरायसाफ्रा निस्सय मोनाबो जानो हागौ नामा जों मोनसे साननाय फैदों आरोखि दा सिबिआव जुदि CBSEआ जुदि बे रोखोमनि माने अभारअल माने मोनसे माबानि गेजेरजों जुदि माने ग्रेड सिस्टेमाव जुदि लांनो नागिरदोंबा दा जुदि कर'ना भाइरासनि सिटुवेसना जुदि माबाबा मा होनो जुदि कन्ट्रलाव जुदि फैयाखैबा निस्सय जोंबो बेजों थांनांगोन उफाय गैया सरकारनि बिथोनखौथ' जों मानिनांगोन आरो सरकारा जुदि बे रोखोमनि डिसिसन लायोबा माने ग्रेड हिसाबै जुदि लानानै थाङोबा जों बेखौबो मानिनांगोन दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बायदि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ बे हाबाफारिनि सिङाव जि फरायसालिफोरखौ साखोन सिखोन खालामनाय बे हाबाफारिया दिनै जागायदों जोंबो सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि दख'रानि सिङाव थानाय नैबे उर्बुसि ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालियाव जों बे हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायदों आरो दिनैनिफ्राय जागायनानै जोङो बेखौ सप्तासेनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों दा गोबाव सम जोंनि ओनसोलाव कर'ना भाइरास थानायनि थाखाय जोंनि फरायसालिफ्रा बन्द' जानानै दंमोन बन्द' जानायजों लोगोसे फरायसालिनि गासैबो ओनसोलाव हाग्रा दुंफबनाय
क्लास रुमाव नोङो जाबोर जुथुर जानाय मैला जानाय बियो जानानै दङमोन। दा बेनिखायनो दिनैनि थारिखआव सरकारा फैबाय थानाय 22 तारिखनि उनाव माखासे गोदान SOP फोसावगोन। दा बिनि उनाव दिनै सरकारा बुंदों फरायसालिफ्राव माखासे अफिसनि खामानिफ्रा जागोन आरो लोगोसे फरायसाफोरनो अनलाइन क्लास बा बिदिनो गुबुन गुबुन फर्म एसाइनमेन्ट हरनायनि गेजेरजों जिहेतु अफिसफ्रा खुलिसिगोन। दा बे समाव जोङो जाहाथे जोंनि फोरोंगिरि आरो फरायसाफ्रा मोजां सोलोंथाइ मोननो हायो, हेल्दि इडुकेसन मोननो हायो, बिनि थाखाय जोङो दिनै फरायसालिफोरखौ फोसाबनाय जादों आरो बेजों खावलायनो लुबैदों जोंनि ओनसोलाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा माखासे मावनांगौ बिथांखि दङमोनब्लाबो कर'ना भाइरासनि थासारिनि थाखाय जों खामानि मावनो हायाखै। दिनै समाज फोसाबनाय, सोलोंथाइ फोसाबनाय बिदिनो गुबुन गुबुन बिथिङाव जोङो खामानि मावनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनो लादों आरो बेजों लोगोसे आङो खावलायनो लुबैदों दिनै जोंनि दख'रायाव गोबां फरायसालिफोर दङ। दा बे फरायसालिफोराव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै गंफ्रोमबो फरायसालिखौ साखोन सिखोन खालामनाया सम्भब नङा। बेनि थाखायनो आं खावलायनो लुगैदों जाहाथे गावबा गाव गुदि फरायसालिखौ गामिनि रायजो राजा आरो लोगोसे SMDC बिथांमोना गावबा गावनि फरायसालिखौ एसे साखोन सिखोन खालामनानै लायो। आं बेखिनिखौ खावलायो।